इउपिपिएलआ हारसिङै गेलेनो हानाय जोंहा गोहो दंखायो। थांनाय बिटिसिआवबो जों हारसिङै गेलेदों, जों 7 जन देरहादों। आरो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोंनि रायजो राजाफोरनि जि अननाय बे खमायाखै, बारायदोंसो। जोङो गासै 6 लाख भट मोनदों। 6 लाख भट मोनखांनायनि उनावहाय जोङो बबेबा एफा एनै भटआव जोङो जेनदों आरो जेननायनि कारना गोबां दङ बेवहाय। फैगौ बिसायख'थियाव जों देरहासार जागोन। सिडली समस्तिया जितु इउपिपिएलनिखा, निमल कुमार ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनिखामोन। एबार खिन्थु जोङो आरो इउपिपिएलनि आखायावनो जों लाफैफिनदों आरो बेनि गोहोआ इउपिपिएलना दङ। जों बिराद गोख्रोङै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो देरहासार जोङो जागोन। नोंथांमोननि जुजुनाया इन्डियाजों जागोन सिडली समस्ति, जिहेतु बिपिएफ आरो बिजेपि एलायन्सआव जाबाय, दा माबायदि जागोन? दासिमबो जों खोनादों जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बिटिसिआव बिथांमोना बिपिएफ आरो बिजेपि लोगो नांनानै बिथांमोना गेलेगोन होननानै। दा इउपिपिएलनि बेवहाय नाम फैयाखै। बे बाथ्राखौ जोङो जोंनि पार्टियाव दिनैसिमबो जोङो बिथांमोननिफ्राय जोङो अफिसियेलि जों मिथियाखै। आरो जोंनिफ्राय जों बेखौनो बुंनाय जादों जे जेब्ला जों क्लियार जागोन जे जोङो इन्डियायाव गैला होननानै, जोंहा अल्टारनेटिभ मेरला लामा दङ आरो बे बाथ्राखौ लानानै जों गोनो गोथोबो नङा। इउपिपिएलआ हारसिङै गेलेनो हानाय जोंहा गोहो दंखायो। थांनाय बिटिसिआवबो जों हारसिङै गेलेदों, जों 7 जन देरहादों। आरो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोंनि रायजो राजाफोरनि जि अननाय बे खमायाखै, बारायदोंसो। जोङो गासै 6 लाख भट मोनदों। 6 लाख भट मोनखांनायनि उनावहाय जोङो बबेबा एफा एनै भटआव जोङो जेनदों आरो जेननायनि कारना गोबां दङ बेवहाय। आरो बेखौ जोङो नुदों मा, थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै आं राउन्ड फिगाराव होनदों, बिथांमोना 8 लाख मोनदों, एसे बारा, आरो जों 6 लाख मोनदों, एसे बारा। दा बिथांमोना जि 8 लाख मोनहैदों, बेवहाय बिथांमोना मा परिस्थितियाव 8 लाखखौ मोनखो बेखौ जों बिजिरनानै नायदों। नुबाय मा, जोंनि 6 लाखआ जोंनि इउपिपिएलनि अर्गेनिक भट, बेवहाय रावनिबो अननाय गैया। जों इउपिपिएलनि मानसिफ्रानो होजोबदों। बिसोरो खुनु खारनायबो नङा, बे इन्टिगैनो थाबाय थागोन। नाथाय बिपिएफनिखौ जों नुबाय, बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनानै जोंखौ फेजेननो नाजादोंमोन थांनाय बाराव, बिथांमोना बुंदोंमोन मा, जे माने इउपिपिएलआ बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिखौ फानबाय। बे बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना रायजोफोरखौ फोसावदों आरो बिथांमोना बुंदों मा, जोंहा एबार हारसिङैनो सरकार दागोन। बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव हाबहैदों। खिन्थु बिसायख'थिनि उनावहाय 28टा सिट मोननानैबो बिथांमोना हारसिं सरकार दानो हादिया। बिथांमोना एनडिएआव हाबनानै बिजेपिजों लोगो नांनानै सरकार दाबाय, थारमाने रायजोफोरखौ थगायबाय। बे बाथ्राखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिबाय। गतिके 2.5 लाखनिफ्राय 3 लाख भटआ जोंखौ बिजेपिजों थादों होननानै बिजेपिखौ गाज्रि मोनग्रा जायफोर भट, बे भटआ 2.5 लाख भटआ 3 लाखसो भटआ बिपिएफआव थांदोंमोन। नाथाय दिनैहाय बिथांमोना थगायनायनि थाखाय बे 2.5 लाख 3 लाख भटआ बिथांमोननिफ्राय गुगानानै दस्रायाव खारगोन। बे दस्रायाव खारनाय 2.5 लाख 3 लाख भटआ जोंनि इउपिपिएलआव फैयाबाबो जोंहा बेवहाय आफसोस गैया। जोंहा 6 लाख भटआ एखेबारे खाथां थाबाय थागोन। बिथांमोननि 3 लाख 2.5 लाख भटआ खारोब्लानो बिसोरो जालदाब गोग्लैगोन आरो बे परिस्थितिया एबार बिसायख'थियाव जानानै थांगासिनो दं। जिहेतु सिडली समस्ति डेलिमिटेसनाव माखासे बङाइगाव समस्तियाव गोलैनाया हाबबाय, माबायदि आसलथे जोंनि भटआ बारायबाय? मेनलि काजलगाव, बिटिसिनि काजलगाव समस्तिया कमप्लिटलि फैबाय आरो 35,000सो भटार्सफ्रा बङाइगाव पार्टनिफ्राय सिडली समस्तियाव फैबाय। खिन्थु मोनसे बाथ्रा जों नुदों जे जितु सालेकाटि एरिया क'क्राझार दंमोन, बे क'क्राझार जिल्लायाव गोलैनाय 35,000सो हरै थांफिनबाय। थ' 35,000आ थांदों, 35,000आ फैफिनदों। बेनो बे जानानै दं। दा 2,10,000 एसे बारायनानै हयथ' 2,19,000सिम फैबाय होननानै आं दा मिथिदों। दा गतिके बेवहाय जेबो उसुबिदा जानाय नङा। आरो जोङो दा नुदों जिखिनि जे परिस्थिति जों नुदों जे सिडली चिरां समस्तियाव आरो बिपिएफआ बे 5 मासाव जेरैबायदि मोनसे सासन खालामबाय, जे मोनसे गावजों गाव नांलायलायनाय, इन्टारनेट बन्द जालायनांनाय मोनसे थासारि फैबाय आरो जाथि गथ' मोनसे दाङाबाजि जाबाय। बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बिसार खालामदों, बुजिबाय जे आसलथे बिपिएफ सरकारनाव गोजोन खौसेथि गैया, सान्थि गैया, बिसोर असान्थिखौनो खालामबाय थायो, मोजांबो सासन खालामाखै। गतिके इउपिपिएलआ 5 बोसोराव जेरैबायदि देखायबाय अनलायनाय, गोजोन, सान्थिखौनो नांलाय खमलाय गैया, बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों। ओंखायनो एबार रायजो राजाफ्रा एमएलएनि गेजेरजों आरोबाव इउपिपिएलनो बे गोहोखौ जोंनो लाबोना होफैगोन होनना जोंहा मोनसे बिसास दं बा फोथायनाय दं।